Hello लोगोफोर, good evening to you all लोगोफोर. जै UPPL हा देरहानायनि लोगोफोर, UPPL आ इलेक्सनाव देरहानायनि जै जाथों बर' हारिया जै जाथों लोगोफोर. प्रमद बर' बिथांनिसिम जे कंग्रेस जासिहरनाय जाबाय आरोना. सार प्रमद बर' बिथांनिसिम माने कंग्रेस जासिहरनाय थाबाय. थ' लोगोफोर गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर. नोंथांमोना मारै दं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आसा खालामबाय आरोना लोगोफोर. थ' लोगोफोर दायो माने UPPL आ देरहाबाय भटआव माने इलेक्सनाव. जास्ट जाय देरहादों बियो मावसिगोन आरोना बै सिगांनि माबा मावनायनि जायगायाव आरोना. थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोनदों कमेन्ट खालामदो लोगोफोर. मा होनबावनो ना बिदिनोसै राजखान्थि होनबालाय मा होनबावनो बिदि देरहानाय जेननाया थाखागोनानो नंगौना नङा बेयो मोनसे मा होननांगौ जाखो कम्पिटिसन बायदि आरोना. थ' लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोननो बयनोबो जे UPPL आ देरहानायखौ नोंथांमोना बयबो मिथिखाजोब्बाय जानो हागौ दायो. नोंथांमोना जायफ्रानाखि UPPL पार्टिनि मानसिफोर नोंथांमोना बिराद रंजाबायबो जानो हागौ ना. थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो फैदों माने देरहानाय जेननाया थाखायो आरो जायहा जेनदों जे हाग्रामा बिथां नोंथाङा माने दुखु जानाङा. नोंथाङा नेक्स्ट समफोराव देरहागोन आरो देरहानो हागौ आरो नैबेनो आरोना. थ' मोनसे कम्पिटिसन होनोबा बेनो आरोना माने कम्पिटिसन बायदियानो होनदो ना राजखान्थियाव मोनसे बादायलायनायफोरबायदि दानि जुगाव. थ' बेखायनो आं माखासे बाथ्राफोरखौ बुंनाय जाबाय. लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो जायफ्रानाखि जे नांगोल पार्टिनि बिथांमोनाबो BP पार्टिनि मानसिफ्राबो गाज्रि मोननो नाङा. थ' आं नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय जासिबाय जे नोंथांमोना गाज्रि दामोन अननानै. थ' बेवहाय माने जोंबो एसे इउटुबारफ्राव एसे बुंनांगौ जायो. स' जायफ्रानाखि मिथियैफोर दङ बिथांमोना मिथिहोनांगौ. थ' बिथांमोना इउटुबनि थ्रुयै जे मिथिहोयो बिथांमोना थ' बेखायनो माने आङो भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर. थ' दायो UPPL आ देरहानानै फुरा बम गावगासिनो दं आरोना. थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामदाव लोगोफोर. नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर. बेबायदि नोंथांमोननि सापर्टआवसो आं दिनै माने बेफोरबायदि स्टेजाव फैगासिनो दं. बेखायनो नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच लोगोफोर. थ' मा होनबावनो ना आं माजों नोंथांमोनखौ हामबाय होबावनो. थ' आंनिफ्राय बेनोसै आरोना जास्ट एसे एनै नोंथांमोननिसिम जास्ट थेंक्स गिभिं आरोना. थ' लोगोफोर जायखिजाया जै बर' हारिनि जै UPPL देरहानायनि जिन्दाबाद आरो बिथांमोना मोजाङै मोजां मावनो हालांनाय बायदि जिन्दाबाद ना मा होनो. थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन.